आं सोलायबाय रागा जोंनायनि बिथांखिखौ। दा रागा जोङोब्लाबो आं लासै मिनिना होयो। मोननायाथ' मोनगोन सोरखौबा जाय गोसो गोरबो होनानै आंखौ हास्थायगोन। बे संसारनि गासैबो सुबुङाथ' थगायसुला जाजोबाना। नोंनि अनगा थांनानै थानो आं गोसो जाया आरो नों खुसि थानायनि खोथासो बुंबावो। आं नोंनाव दा सोंथि सोंला आंखौ मा जाहोननि थाखाय नागारलांखो। खालि बेखौल' खिन्थादो नों गुबुन सिख्लाजों खुसियावथ' दङना। नोंनि नागारलांनायाबो सोरनिबा साव होनायजों खम नङा दे।